नायलाय लोगोफोर नै आं दिनै हराव नै रायजोफोर नायनाय दिनै हराव जोंहानियाव नै दा फुं सोरांबायना नैया गांजेमा मासे फैना थाफायदो माबायदि बहानिफ्राय फैना थाफायखोबा आयु नैया गांजेमाया बोरै फैना थाफायदो इयाव बेलाय गांजेमासो ना मोदायसोबा हमनोनो हालाय लांलालै नैया नै बाब्राबबाय थादो नैया ओमफ्राय ओइयो खिब्रमाया अरै लाबाय थादो मा एम्फौ इयो इनो नायलाय इनो अरनानै इखो बासथाबना लाबाय थादो ओमफ्राय बाब्राबबाय थादो इनो नायफैना न'जि बायबो अरबाय थादो इनो ओहो इयो अरदो इ सायाव फिसा बुस्थु ना ओइनो एम्फौआ गांजेमाखौ अरबाय थादो बोरै फैना थाफायखो इसलाय मोदायसो नालाय नानिबो नैयो गांजेमाखौ अरबाय थादो नैयो जाबाय गांजेमायाबो अरनाय दै नै बहानि फैना थाफायखो नायलाय बेरे फुङावनो नै आं दासो बाहेरायाव उथिबा हमनो हाबाय नुबाय फुं सोरां सानानो ओंखारथ'वाखै नैया माने नैयाव दंग' दङ आरो बे दंग'निफ्रायसो फैना थाफायखो ना माखो हमनोनो हालाय लांला होमबा बेलाय बे दंग'निफ्राय फैनानै थाफायखो ना मानानै थाफायखो मिथिलाय लांला बे दंग'आवथ' आं गांजेमा मोनफेरामोन ना गुरबा मानसिफोरखौ गांजेमा मोननाय खोनाफेरामोन सानबाय आरो दा नैबे दंग'निफ्राय नै लाइटनि स्राङाव फैनानै लाइटनि स्रांदो फैनानै नैयाव गाखोना थाफायबाय होननानै सानबाय आरो आं सानना लाबाय दा होमबा बेखौ बाथोन देना जानांसिगोन दुन्दिया गोरलैजों गांजेमा बाथोन थेन थेन बिदि होननानै जानांसिगोन दा बेखौसो ला गांजेमाखौ फायना लादो साला गांजेमाया आंनि फेभरेटखा बेसेबा मोजां मोनखायो आङो गांजेमा बाथोन साला दोनखायो दुन्दिया गोरलै दोनखायो नै फुङावनो आंहा गांजेमा मोनदों मा भाग्यलै हा गांजेमा बाथोन नै लोगोफोर आं मोखांबो सुबावाखैसो नै दुन्दिया दोनखायो जोंहानो दुन्दिया बे दुन्दिया गोरलैजों बाथोन देना जानोसै साला बे गांजेमाखौ बुवानि गांजेमा बे नैया दुन्दिया दोनखायो मोखांसो सुबावाखै आं नै दिनै बेरे फुङावनो मा एसे भाग्य गांजेमा फैना थाफायदो आयु नायलाय गांजेमा नायनो फैदो ओरैनो गांजेमा मोनदों होननायखाय गांजेमा फैना थादों होननायखाय दे आं जाजानो थाखायसो फैना थादों मिथिगौ नोङो ने मानैया जोङो गांजेमाखौ नैबे दुन्दियादो बाथोन देना जागोन दे नोंसोरबो जानोबा बुंहर सोर जानो गांजेमा बाथोन आंनो खिन्थाहर कमेन्टआव मोजांथार ना मासिया 50 थाखा बाव बायना लाबोनां मोनबा मबा मोदायसो ना मासो दाबा फिक्सनाय बिरलाङाबानो जाबाय खर'आवसो हम मदे जायो बेयाव फैना थाफायोना सोरबा लाइटदो आरो बे खिब्रमा बायदिखौ गांजेमा अरग्राखौ बुथारखा नै जोलासो इयो जोला दे बे खुगाखौ गांजेमामोन इन्ट्रेस्टआनो बेलेग जादों दिनै बाप्रे बा फेदेरनो क्लासाव जोलै फिसिबालाय गांजेमानि मोनसे प्रडाक्ट बेलाय बुवा हारसिं माबा जानो फुलिबालाय बिमा थाबासो रावबो गांजेमा खेथि खालामथाराखै सोर खिथानाय इफोरखौ खेथि खालामनो हायो नाखौ खामो इखौ खालामनो हाया नामा नाखौ खेथि खालामो नाखौबो फुख्रियाव हेगारो फिसियो दाउखौबो अमाखौबोसो फार्म बानायो आंबो गांजेमानि फार्म बानायगौमोन र' मोनबा एके हाजार जोंहानि न'आ गोथां होनांगो होमबाना सुथाव जायो इनि आदारा गांजेमानिया बेफोरजोंनो लाखिनो हागोन इखो बोरै फैमारदों ना गांजेमाया होमबानो बिनि आदार रयो आथिसबो थाबा मा खाथां होनबाय थाखो मा होनो बाल्थिङाव मावबाय थादो होननानै मोजाङै नायलायदो आङो दै सरनाय गैया
आयु रुमा या दानाबा बेखौ आथिं गारबाय गां गारबाय खर'नि माबा गारबाय गांजेमाखौ मासेल'थार मानैखौ फैना थाखायना बोरैबा गांजेमा गांजेमा नाय गांजेमानि खर'आव भि दोङो भि गोथाव जागोन ना नोङो हो गांजेमा जानांसिगोन सोर लोगोफोर आं दा गांजेमानि बाथोनखौ देनानै खिथिसिगोन आं नोंथांमोननो नै जोंनिया गांजेमाखौ सावबाय दानोबा आखाइदो इदि खावो सोरबा सावबायले गांजेमाखौ नैबे दुन्दियाजों जानांगौ बेनो खामजोबगोन सावबाय अ गांजेमा नोंलाय दिनै आंनि खाजा जाबाय दिनैसो गांजेमा दैज्लां दानसे थांबाय मोनजायाखै बायबाबो बायनो होनबाबो बायनो सानबाबो बायनोनो मोना गांजेमाखौ मोनबाय दानाबा जाबाय दुन्दिया गोरलैजों बाथोन देनांसिगोन दा तो शुरू करे बाथोन देबाय करना लोगोफोर जोङो गांजेमा बाथोनखौ दुन्दिया फानलौ गांजेमा आरो सामब्राम होनानै बाथोन देनोसै दा नभेम्बर 26 तारिखआव फैगोन बाथोन देनानै दा जानोसै नभेम्बरनि 13 तारिख दा 26 तारिख फैदों नभेम्बरनि दिनै मा तारिख आं दिनै 20 21 22 23 26 6 दिन दंबावो लांनि आं गारिखौ दिनै दोनना फैगोन दे आंखौ गायदो आंखौ दे आबा दे नोंखौ दोनना फैगोन दे आङो दे कुटुलु दिसेम्बरानो मोनाखै नभेम्बर 26 लसो 26 खालामबाय नों दोनना फैगोन दे नोंखौ दे आङो आबा दोनना फैगोन दे आइ फैगोन ना दिनै आइ नोंसोर जाबायना नै आङो बाथोनखौ थबसियावनो देगोन थबसियाव देनाय बायदि बाथोनफोरा गोथाव जाया मिक्सिफोराव देयोबा थबसियाव देनायासो गोथाव जायो नेचारेल टेस्टि होमबा आङो थबसिजों ओरै दोनसै संख्रि एसे होनि दा संख्रि होबाय होनानै बाथोनखौ ओरै देनोसै खुशबू आता है आयु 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 हम इसे खाएगा कितना गोटा गोटा खाएगा रात बुआ की भात तुम wngkham gudung2 gangjema deh dia kan medan Bathwn coba kan makan main teban saya ada gangjema Bathwn enggak kan deh enggak sebelumnya coba belum sudah gangjema ya दा जोङो ओंखामखौ जानोसै gangjema Bathwn Nambah video bekiniansै आङो हाबनानै नांसै थेवबो आं टिभिखौ फामा नोंथांमोना आंनि भिडिअखौ आं टिभिखौ फामालै नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय